माने जवा 26 तारिखे कोड अफ कन्डाक्ट लाखियो नोंसिनि पिपलावहाय 30 तारिख किन्तु आपुनि नोंसिनि पिपलाव लेखा गोरों गियान दं ना अनेक दङलाय मानथो इदि इलेक्सन डिक्लेयार खालामनायनि उनावसो नोंसोरो बिदि न' खेबे बेखे सिगां अर्डार थोनदोंमोन खेबनो सिगाङाव थोनदोंमोन कोड अफ कन्डाक्टनि सिगां थोनदोंमोन बेबायदि टाइम मोनजायाखिसै बे दा औ ओमफ्राय दा बिदिखौ नुबाय भुलाथ' जाखाबाय दा औ बिदिखौ आं खमा बिबाय आरोखि औ दा बेखौ साननोबो दानोसै बेखौ नोंसोर गोजौ महरबो दाबासै जों टटेलि स्टप खालामनोसैखौ औ नों रिक्स लागोन बेखौ फट' खेबनायखौ बन्द' खालामनायखौहाय आं दा गोजौनि मानसि प्राइमारि हिसाबै नोंसोरो बेखौ दायथ' लादो प्राइमारि बुंनायसै मिथिबा प्राइमारि बुंनायसै औ दा बिदि फट'स्टेटखौ बन्द' खालामगोन टटेलि बारा होननानै आरोखि जायफ्रा प्राइमारि फट' दं नोंथ' जायाखैरा न' मोनगोन मा मोनगोन होनना बुंनाया फैसा मोनगोन बेबायदि बुंनो नाङा आरो नोङो बेबायदि स्टाइलखौ बुंनो नाङा नोङो खोन्थाहरबायना बेस्राफोर बिसोरो दा खोन्थादोंलै आदा खोन्थानांगौ